खुलुमबाय लोगोफोर गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे जेब्लानो आं भिडिअ आपल'ड होयो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन सिमाङाव मैदेर नुयोब्ला मा फोरमायनाय जायो बेनि बादै जुदि सिमाङाव मैदेर नुयोब्ला बिनि ओंथिया मा फोरमायो फै जों मिथिनानै लानि लोगोफोर शास्त्रआव फोरमायनाय बादिब्ला गोदो गोदायनि समाव जेब्ला शिव पुराण बिजाबा सोरजिजादोंमोन बै समनिफ्रायनो मैदेरखौ गियान आरो दोहोन सम्पतिजों सोमोन्दो गोनां जुनार होननानै हिन्दु धोरोमाव गनायनानै लाबोनाय जादों लोगोफोर मैदेरखौ बिमा लक्ष्मी आरो बाबा गणेशजों सोमोन्दो गोनां जुनार होननाबो हिन्दु धोरोमनि सुबुंफोरा गोदोनिफ्रायनो मानिबोगासिनो दं आरो दानि समावबो हिन्दु धोरोमनि गोबां सुबुंफोरखौनो मानिगासिनो थानायखौ नुनो मोननाय जायो आरो इयुनावबो बेबादिनो मानिलांबाय थागोनखौ हिन्दु धोरोमनि गोबां सुबुंफोरानो फोथायो लोगोफोर सिमाङाव मैदेर नुयोब्ला सान्थि आरो असान्थिनि थासारि फैगोनखौ नुनो मोननाय जायो सिमाङाव नुनाय जाथायफोरखौनो बयनिबो जिउआव गासैबो गोरोबजोबाब्लाबो खायफा सुबुंनि जिउआव 100%आव 60% एबा 60% बाहागोखौनो गोरोबनायखौ गोबां सुबुंफोरानो गनायनानै लायो एबा मानिनानै लायो लोगोफोर फै जों बिदिब्ला मिथिनानै लानि सिमाङाव मैदेर नुयोब्ला जोंनि जिउआव मा फोरमायनाय जायो बेनि बादै गिबियावनो फैदो सिमाङाव जुदि मैदेरखौ नोंनि न'खराव फैनानै दिदोमै गसंना थाफैनाय नुयो एबा नोंनि न'नि लांगोनायाव एबा लांगोना खाथियाव सान्थि थाफैनाय नुयो एबा गसंनानै थाफैनाय नुयो अब्ला न'खराव गोजोन सान्थि फैगोननि इसारा होनाय जायो लोगोफोर आरो जुदि बे मैदेरानो नोंनि न'खराव फैनानै अख्रा एबा माबा मोनसे खालामनो नागिरनाय नुयो अब्ला बियो असान्थिखौ फोरमायनाय जायो लोगोफोर आरो नैथियाव फैदो लोगोफोर जुदि नोङो सिमाङाव नोंनि न'खराव जुलि जानाय एबा बबेबा फांसन जानायाव मैदेरखौ बेरायथिंबायनाय नुयो अब्ला बिनि ओंथिया फोरमायनाय जायो जे थांना थानाय जिउआव मान आरो सन्मानफोरा नोंनियाव बारायगोन एबा नोंथांनि न'खराव गोजोन एबा खुसिनि फोरबो फैगोनखौ फोरमायनाय जायो बेबायदि रोखोमनि सिमाङा थारैनो सोरबा सुबुङा बिजनेस मावग्रा एबा न'खराव जुलि जानो गोनां सुबुंफोर दङब्ला मोजां जायो होननानै गोदोनिफ्रायनो शास्त्रआव फोरमायदों लोगोफोर आरो थामथियाव फैदो आरो जुदि सिमाङाव मैदेरखौ रागा जोंनानै फैना नोंथांनि न'खरखौ सिलिंखार खालामनाय एबा नोंथांनि न'खरनि सोरबा सुबुंखौ इनाय खालामनो नागिरनाय नुयो अब्ला बिनि ओंथिया फोरमायनाय जायो जे न'खराव असान्थि फैगोन एबा नोंथांनि न'खराव माबाफोर खैफोद फैगोनखौ फोरमायनाय जायो दानिया फैदो लोगोफोर ब्रैथियाव आरो जुदि सिमाङाव मैदेरखौ नोंथांनि न'खरनि मन्दिराव एबा फुजा होग्रा जायगा खाथियाव गसंनानै दिदोमै थाफैनाय नुयो अब्ला न'खराव गोजोन सान्थि फैगोनखौ फोरमायनाय जायो लोगोफोर मानोना मैदेरखौ जोंनि हिन्दु धोरोमाव बाबा गणेशजों लोगोसे थाफाग्रा मासे जुनार होननानै फोथायनाय जायो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर आरो जायफोर बिथांमोना साबस्क्राइब खालामखानाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय लोगोफोर बेनोसै दिनैनि भिडिअआ लोगोफोर गोजोन्थों बयनिसिमबो